खुलुमबाय। सिगाङावनो बर' खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दं बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि सुमलिगुरि गामियाव आं दंफैयो। HS आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। बिनिनो बेंटल जुनियर कलेजनि सासे फरायसुलि सनालिखा नार्जारिया 85.6% लाखिनानै बेंटल जुनियर कलेजनि सासे टपार जानो हादों। आङो दा बिथांनि न'खराव दंफैयो। दा जोङो बिथांनि न'खरनिफ्राय मोनथिनानै लानि बिथांखौ फरायनायाव माबायदि हेफाजाब होबोदों, माबायदि नाजानाय दंमोन आरो बिथां सनालिखा नार्जारिया माबायदि फरायनानै दिनै बेंटल जुनियर कलेजनि टपार जानो हादों जों मोनथिनानै लानि। सेथि मासि लानानै बेंटल जुनियर कलेजनिफ्राय पास जानो हाबाय HS आनजादाव। नोंथांनि फिसाजोआ पास जानायाव माबायदि न'खरनिफ्राय नों बिमा जानानै माबायदि मोन्दों, फिल मोन्दों, गोसोआव गोजोननाय? गोजोननायाथ' फिसाजोआ जिहेतु सेथि मासिखौ लानो हानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों न'खराव। दा आंबोथ' सासे बिमा जानानै गावनि फिसाजोखौ बिदि जानायखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद खस्थ'नि गेजेरजों आरो माने जोंहाथ' गारजेन गैया नालाय बिदिनो जोंहा आइ दङ, आइया पेन्सन मोनो, बेजों जों खस्थ' मस्थ' खालामनानै फोरोंबोदों आरोखि। आंथ' दा जेबो मावा नालाय, ओमफ्राय बिदिनि गेजेरजोंनो खस्थ' बिदिनो दाउ अमा एसे लादेरबाय, ओमफ्राय आइनि पेन्सन मोननायजोंनो न'खरखौ सोलियो आरो जों। दा जोङो साथाम दङ। दा फिसाजोखौ बिदिनो खस्थ' मस्थ' खालामनानै फोरोंदों। बे समावहाय माबायदि मोनसे फोरोंनायनि इस्सा लादों नोंथांमोना? फोरोंनायाथ' दा आर्ट्सआव नालाय, दा आर्ट्सनिफ्राय बियो इक'न'मिक्स मेजर लानो नागिरदों गाव। दा इक'न'मिक्स मेजर लानानै उनावहाय PhD खालामहैनो नागिरदों। दा बेखौनो जों सेस्था होफालांसै आरो गावजों। पास जाखांनायनि उनावहाय ओनसोलनि माखासे आफादफोरा नोंथांमोननि न'खराव खौरां लानो फैदों? ओनसोलनियाथ' फैथ'वाखै। फैयाखै। फैगोन ना मागोन बेखौथ' आं मिथिला, जायखिजाया खबर लाथ'वाखै आरो। कलेजआ बे बेंटल जुनियर कलेजावनो। टपार मोनदों नामा? टपारानो जाहैबाय, औ। आंनि फिसाजोआ माबासिन जाहैबाय आरो 85.6 आव मोनहैदों। आंनि मुङा सनालिखा नार्जारि। बबे कलेजाव फरायोमोन? बेंटल जुनियर कलेज। दा HS आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हादों होननानै जों मिथिदों। बेयो थारैनो नंगौना? औ, नंगौ। दा पास जानानै माबायदि फिल खालामदों? मोजां मोन्दों, ओमफ्राय एसे बारासिन मोनदों, एसे माबामोन। स्टाडि समाव माबायदि स्टाडि खालामनायमोन? स्टाडियाथ' हार्डवर्क खालामखानांगोन, मोजां मार्क्स मोननायनि। नों खालामदोंमोन नामा? खालामनाया खालामदों, औ। बेहाय नोंनि फरायनाय टाइमावहाय नों सोरनिफ्राय सापर्ट मोननायमोन? मामि, आबै गासैनिफ्रायबो सापर्ट मोनखादों। दा उननि टाइमाव आरो फरायबावनांगौ दं जितु नोंहा। दा न'खरनिफ्राय नोंनि आबैनिफ्राय माबायदि मोनसे सहायखौ मोनजानो लुबैदों? साक्सेस जाजासे सापर्ट खालामबाय थानो, जेखि खालामा आं, जेखि मावा। आंनि पार्सेन्टआ 85.6% थाहैदों आरो मोनबा साबजेक्टआवबो लेटार मोनजोबदों। बेनिफ्राय स्टाडि टाइमावहाय माबायदि स्टाडि खालामबावो? फरायनाया फुङाव 2 आवार्स फरायोमोन आं, 5निफ्राय 7सिम। ओमफ्राय बेलासियाव 6निफ्राय 11सिम फरायोमोन आं, ओमफ्राय बेयाव ब्रेक लायोमोन आरो गेजेराव। नि सायाव एसे मोजां जानायखौ आं मोजाङैनो मोन्दों, गोजोननाय मोन्दों आरो जाथि बंस' गासैबो आंनि फिसौनि सायाव गासैबो गोजोननाय मोन्दों आरो। दा फिसौआ दुखु खालामदों, आं बिदिल' मोननो नाङामोन, आं एफा लिरदों ओमफ्राय मानो बिदिल' फैखो साननानै बिदिनो दुखु जादों आरो। होनबा बुंबाय आङो बेखिनिखौनो मोन्दों, मोजांनि बाथ्रा, बिनिफ्राय खमसिन मोननांगौबाथ' दुखु मोनगौमोन। नोंबो जेबोआनो साननो नांला दा जियाखियानो जाया मानो एबारनिफ्राय नेक्स्ट बिनिफ्राय आरो साबसिन फरायबावदो होननानै बुजायदों आरो जों जाथि बंस' गासैबो। फोरोंलांनोसै खस्थ' मस्थ'। आं दङ नालाय, बिमायाथ' जेबो मावा, बिफाबोथ' गैया जाहैबाय। खस्थ' खालामनानै आंनो फिसौखौ फोरोंलांनोसै आरो दा। इक'न'मिक्स लानो होनदों, दा बिनि गेजेरावबो माबायदि सोरखिलाङो
गावनि भाग्यसो बे फरायनायाथ' फरायो बेनो सान बेनो हर लेखाजोंनो थाखायो आरो बे मालाबाबो लामासिमबो ओंखारलाङा हाथाय बाजार बे लोगोफोरजों जेरावबो थाङा फरायबाय थाखायो आरो हरावबो 11टा 12टा 1टासिम जालायनो नागिरो बिमाया नेबाय थायो। बबे कलेजाव फरायो? बे बेंटल जुनियर कलेजाव। जुनियर कलेजनिफ्राय औ दा पास जाबाय। बांसिन नाम्बार लाना पास जानो हादों। फार्स्ट नाम्बार लानानै पास जानो हादों औ। दा गाव माबायाव गुवाहाटियाव लानो होनदोंमोन आंथ' गुवाहाटियाव फोरोंनो हाया थांलाय फैलाय बहुद खोथा थायो गुवाहाटियावलाय मोनगौमोन एडमिसन मोनहैसिगौमोन दा बे बङाइगाव कलेजावनो माबानाय जाबाय आरो थांखि लानाय जाबाय दा बेयावनो खुनुरुखुमैनो जों एसे लायस' फायस' खालामनो हानाय बायदि जों बेहाय फोरोंनो थांखि लादों आरो दा